जानो मोनबाय आरो बिराद खस्थ'नि गेजेरजों माने खिथा जाला रेस्टुरेन्ट खाथियाव फैजाबाय आरो जोङो फुरा जायगायानो खुला जाबाय गेलारिया आरो जाय गेलारिया गासिबो होबाय गैया होबाय गासिबो हरै ओरैबायदि देन्जार गथ'ना थाबाय बेखौनो नांलांजोब्बाय होबायना हनै दा लाठि चार्ज होबाय हनै गामिनि मानसिया खेलाया जागाबाय जोंना नै एरबाय गोमो गोमो खालारानो जाहैबाय बड'लेण्ड एफसि मानोमोन माबा क'क्राझाराव गेलेनाय फैदों गेम जागासिनो अखा हाबाबो सिजाना नायगासिनो जोंबो नै बड'लेण्डनि सापर्ट दंबाय नै अखा हाबाबो रावबो नागारा नै फुरा दुरान काप नायनाया बेस्थ'जोब अखायानो सिलायखाया फाग्लासो ओरैबायदि जागासिनो नै ओरैहाय गेम ओरैहाय नै साथा गोनांफ्रा साथा हमबाय सियार गोनांफ्रा सियार हमबाय नै ब्लार जालायबायलै नायदो नै नायनो हागोन अयथासार अखा सियार हमनासो नायनांबाय गासिबो खेलाखौ दोनथ'बाय आरो नै दसे दोनथ'नांबाय अखा अभार जानानै गासिबो नेनानै दं मानसिफ्राथ' गोबाङैनो दं थेवबो रावबो थाङा थेवबो नायथारगोन नायनो अखा सिजानानैबाबो केमेराया अखा नागारखांनानै नै खेलाया जानो नागिरबाय गासिबो फुरा अखाखौ नेयै नेयै होनांबाय आरो बोथोरा ओरै दै थाजोबनानै खेलाखौ होनो हायाखैमोन ओमफ्राय दा दैखौ सारगारजोबनानै होसिगोन आरो होफिननो नागिरबाय
नायग्राफ्राबो थाङाखै जमथाबनानै थागासिनो अखा सिजानानैबाबो गोबां समनिफ्राय नायनो एक्साइटेडखामोन ना ओंखायनो बिराद खस्थ' खालामनानै जमबाय आरो नायग्राफ्राबो गासिबो दंजोबो नै नायनो हागोन गासैयावबो सौदा ओरै ओंखारदों ओरै थांसै ओरै वाव फाइनालि गाइस दिनै नै मेट्सआ जोब्बाय ओमफ्राय देरसिन दुखुआनो जाहैबाय जोंनि बड'लेण्ड एफसिआ एसे गलाव जेनबाय आरो 0-1 जाबाय राजस्थानजों जेननाय जाहैबाय आरो दिनैनि मेट्सआ गेलेनायाबो मोजां मोनदोंमोन ओमफ्राय नै ओंखारजोब्बाय ओंखारनायनि दावरावसै दाना दावराव जालायदों वाव अयथासार खस्थ' अखा सिजानानै थाबाय जोंनि सापर्ट टिमानो जेनबावबायसो आरो जोंना जोंनि टिमानो जेननाय जाबाय अखा सिजानानै नायदोंमोनब्लाबो खस्थ' खालामदोंमोनब्लाबो